थांनाय मंगलबार बेलासियावहाय जोंनि गसाइगाव इउपिपिएल डिस्ट्रिक्ट इयुथनिफ्राय दिनै बिथांमोन सोमखोर बिथांमोन एबा राजीब बिथांमोना आंखौहाय बिसोरो बुंदों सासे बालिया जोंनि गसाइगाव डिस्ट्रिक्टनि सासे सोद्रोमा नङा एबा सासे बियो मेम्बार नङा आरो प्राइमारिनिबो बे सासे मेम्बार नङा होनदों। दा बिनि बे बाथ्राफोरखौ आङो खोनानानै प्रेस मिटआव नुनानै दिनै आं बिथांमोनखौ कुइसन सोंनो सानदों बिथांमोननि सायाव। दिनै बिथांमोना आंखौ दिनै इउपिपिएलनि दोलोनि सासे सोद्रोमा नङा होननानै बिथांमोना माबोरै बुंनो हाखो एबा मा फोरमान दं बिथांमोनाव दिनै आं सासे इउपिपिएलनि एबा प्राइमारिनिबो मेम्बार नङा होननानै। आं बेखौनो बुंनो सानोदि बिथांमोना दिनैहाय बिसोरो आंखौ सिनायिनि जाहोनानो जानो हागौ बिथांमोना जोंनि इउपिपिएलनि दोलोनि माखासे सुबुंफोरजों एबा सावरायनाय जिरायलायनाय गैया जानो हागौ बिथांमोना। ओंखायनो बिथांमोना दिनै आंखौबो सिनायनो हायाखै। आं बेखौ दिनै बिथांमोनखौ बुंहरनो सानदों जाहाथे बिथांमोना बेबादि बाथ्राफोरखौ जाहाथे बुंनो नाङामोन दिनै। दा बिथांमोना जानो हागौ आंनि सायावहाय मोनसे पार्सनेल मोनसे मेटार दङ जानो हागौ। ओंखायनो बिथांमोना बुंदों। दिनै आं बुंनो थाङा दिनै इउपिपिएलआ दिनै आंखौहाय सासे बियो सेन्ट्रेल लेभेलनि सासे सेन्ट्रेल लेभेलनिफ्राय दिनै जोंनि इउपिपिएलनि फाय एबा पार्टिनिफ्राय आंखौहाय सासे बालिया पार्टिनि एबा इउपिपिएलनि वार्कार नङा होननानै बिथांमोनाथ' बुङाखै। दिनैहाय आं बुंगोन दि बेखौनो दिनै आं इउपिपिएलनि सासे सोद्रोमा नंगौ नङा बिनि रोखा कुइसनफोरखौहाय एबा फोरमानखौहाय जोंनि सेन्ट्रेल लेभेलासो होगोन। दिनै बे राजीब एबा दिनै बे सोमखोर बिथांमोना बिसोर बे गसाइगाव डिस्ट्रिक्टनि मोनसे माने मा होनो इयुथनि सेक्रेटारि प्रेसिडेन्टफ्रा बिसोरहा होनो थाखाय मोनथाय गैया बिसोरहा। आंखौ दिनै बिसोरो बुंनो थाखाय मोनसे माबा बिसोरहा बुंनांगौ गोनांथि गैया। मानोना बिसोरो दिनै गोबां आंनि सायाव अखमान एबा लाजि फोनांनाय जादों। दिनै आंखौ गोबां जोंनि इउपिपिएलनि दोलोफ्रा मिथिगौ एबा गोबां अल बिटिसि दिनैहाय आंखौ मिथियो। गोबां आंनि खामानि मावनायफोरखौ हामजादों जोंनि इउपिपिएलनि दोलोफ्रा एबा दिनै बिथांनि मावनाय बिथांनि सावरायनाय जिरायलायनाय गासै बिथिङाव मोजां होननानै दिनै आंनि इउपिपिएलनि जेसेबां जोंनि इउपिपिएलनि दोलोफोरनि आरो प्राइमारिनिफ्राय लानानै ब्लक डिस्ट्रिक्ट दिनै सेन्ट्रेल लेभेल गासैबो आंखौ मोजां मोनो लिडारफ्रा। नाथाय बेफोरखौ लानानै दिनै बिथांमोना माबा मोनसे खायदाजों एबा बे सान्सआवनो एबा माबा मोनसे माखासे खोथाफोरजों बुंनानै बिथांखौ लाजि फोनांनानै बिथांखौ साइड जाहोनो हागोन नामा बेफोरबायदि बिथिं लानानै बिथांमोना साननानै बिसोर सानैनि गेजेराव बेबादि सावरायनायनि गेजेराव बुंदों जानो हागौ। ओंखायनो आं बिथांमोनखौ खावलायो बेबादि बाथ्राखौ आंखौ जेरै बुंदों आरो मालाबा समाव जोंनि इउपिपिएलनि जे नेताफोरनि सायाव जाहाथे बेबादि बाथ्राफोरखौ बुंनो मोना आं बेखौ माने दुखु मोननाय फैदों। दिनैहाय माने आङो इउपिपिएलआव हाबजेननायनिफ्राय दिनै आं इउपिपिएलखौ मोजां मोननानै आं दिनै गोबां खामानि मावबोदों बिथांमोनानो नुदों। दा बिथांमोना नुदोंब्लाबो नुसेयावनो दिनै आंखौहाय बिसोरो मा होनदों बे सासे जोंनि इउपिपिएलनि डिस्ट्रिक्टनिबो मेम्बार नङा एबा प्राइमारिनिबो मेम्बार नङा होनदों बिथांमोना। दा बेखौनो आं बुंनो सानबाय बिथांमोनानो जाहाथे माने पार्टिनि मानसिफोरजों दोलोनि मानसिफोरजों बिसोरो सावराया जानो हागौ बिसोर लोगो लाया जानो हागौ जिरायलायनाय मानाय पार्टिनि मोनसे डेभेलपमेन्टनि रायजोनि समाजनि मोनसे मावलायनायनि जिरायलायनाय सावरायनाय बिसोरनाव गैया। ओंखायनो दिनै बिथांमोना आंखौ डाइरेक्ट बिसोरो मा होनदों बियो आंखौ सासे मेम्बारबो नङा पार्टिनि होननानै बिसोर बिथांमोना बुंनो हादों। दा बेनो आङो खावलायो जाहाथे जोंनि मानगोनां एबा जोंनिनो इउपिपिएलनि दोलोनि सेन्ट्रेलनि दैदेनगिरिफोर मानगोनां दैदेनगिरिफोर बिथांमोना जाहाथे नैबे आंनि बाथ्राफोरावहाय जे आंनि बाथ्रा बिसयखौ बुंदों बिथांमोनखौ एसे माने सावरायलायनानै बानजायोब्ला आङो मोजां मोनगोन होननानै आं खावलायनाय थाबाय। दिनै आङो गोजौ लेभेलनि बिथोन बादि आं दिनै मावगासिनो दं खस्थ' खालामगासिनो दं पार्टिखौ आं जौगानायनि थाखाय डेभेलप खालामनो थाखाय।
आरो आङो बेजों लोगोसेनो आं गोबां खामानि मावबोबाय, बयबो नुबाय। दिनै आङो सरकार जाजेननाय लोगो लोगोबो आङो गावनि दंनायनिफ्राय जा हायो एबा आङो गोबां वमेन्स ग्रुपआवनो होन एबा प्राइमारिनि पेरेन्ट बडिनि जेसेबां माने प्रेसिडेन्टफोर होन, बिथांमोना पार्टिनि मावनो थाखाय खस्थ' जानायलाय गोबां माने सोरनाबा साइकेल गैयिनि समाव दिनै आं साइकेलफोरखौ होदों। रायजोजों समाजजों गोरोबनानै मोजां मावदो नोंथांमोना। दिनै आंनि दंनायनिफ्राय जा हायो आं बेखौ होबाय, नोंथांमोना बेखौ नाजावनानै नोंथांमोना मोजां खामानि माव होननानै आं प्राइमारि प्रेसिडेन्टफोरनि गोबां आं प्राइमारि प्रेसिडेन्टफोरखौ आङो खावलायदों। जोंनि पार्टिया जेने थेने जोङो जौगानांगौ आरो जोङो रायजोनि मोजां मावनो नांगौ होननानै आं बिथांमोनखौ खावलायदों। बेखौ आङो आगोलबो साइकेल राननाय समावनो आङो बिथांमोनखौ खावलायनायखौ रायजो राजा आरो बयबो नुदों। आंनि मा बुंदों मा खावलायदों प्राइमारि प्रेसिडेन्टनि गेजेराव आरो रायजोनि जौगानायनि मा मावनांगौ बेखौ आङो फंनैसो फंथामसो जे बुंदों बेखौ बयबो जोंनि दोलोनि जेसेबां इउपिपिएलनि लिडारफोर साफ्रामबो बे निउसखौ नुदों आं बुंनाय बाथ्राफोरखौ। दा बिनि गेजेराव दिनै आरो बिनि गेजेराव आरो आङो वमेन्स ग्रुपनोबो आङो माखासे गोरलै अनसुंथाइबाबो दिनै आङो बिसोरनो जोंनि जाथिनि गेजेराव दख'ना होबाय, ब्लाउस होबाय, सोरबा बाङालि बंसि बिसोरनो आङो होबाय, सारि ब्लाउस होबाय। दिनै बिथांमोना बेखौ नुसेयावबो दिनै आंखौ इउपिपिएलनि सासे सोद्रोमा नङा होननानै बिथांमोना माने जोबोरैनो बिसोरना गोरोन्थि जादों। दा बे गोरोन्थिखौ आंनि सायाव बिसोर बेबादि बाथ्रा बुंनायखौ बिसोरखौ आङो बुंहरोदि बे बाथ्राफोरखौहाय बिसोरो उथायना लाफिननांगौ आरो बिसोर रोखायै जोंनि इउपिपिएलनि दोलोनि गेजेराव एबा समाजनि एबा रायजोनि गेजेराव बिथांमोना बुंफिननांगोन जोंनि बुंनाया बिथांनि सायाव बुंनाया माखासे भुल जादों, बेफोरखौ बिसोर बुंफिननांगोन। आङो समखौ होगोन, आं दिनैनि गेजेराव बुंहरबाय। आरो जुदि बिथांमोना बुङाब्ला आं बिथांमोननि सायाव आं मोनसे राहा लामाखौ लागोन होननानै आङो बिथांमोनखौ रोखायै बुंनाय जाबाय। माबोरै दाथ' आङो सेन्ट्रेल लेभेलावथ' आं आगोलहाय जेमन इउथ अर्गेनाइजेसन सेक्रेटारियाव दंमोन। दा बे हिसाबै दासिमबो आङो दं होननानै आं बुंनो हायो। मानोना आंनि जे फरमान बिलाइ बे थोनो आरो दासिमबो दं होननानै। खिन्थु फरमान बिलाइयाव नायनो हागोन नोंथांमोना, आं खोन्थानो हागोन। मानोना दिनै बिथांमोना मा हिसाबाव बुंदों आं बेखौ दिन्थिनि। एबा चन्दन बसुमतारी, बिलेश रामदेव दंजोबो कार्डआनै। दिनै बे कार्डखौ नायनायजों लोगोसे नोंथांमोना बुजिनो हागोन एबा रायजो राजा बुजिनो हागोन दिनै आं बबे पदआव दं। बेखौ आं बुंनो थांला, बे कार्डआसो खोन्थागोन। एबा आं बबे पदआव दङ जोंनि पार्टिनि मानगोनां सेन्ट्रेलनि बिबानगिरि दैदेनगिरिफ्रासो बुंगोन। नाथाय बे आङो बबे पदआव दं गैया बिथांमोना बुंनो थाखाय मोन्थाय गैयामोन। आं दा बेखौनो दुखु मोनदों बिथांमोनखौ। बिथांमोना बे बाथ्राखौ बुंफिननांगोन, उथायना लाफिननांगोन। बिथांमोना खिन्थु बुंहरदोंमोन सोमखोर बिथाङाबो, आदा जोंनि बुंनाया भुल जाबाय, जोंखौ क्षमा होदो। बुंलांखाबाय बाले फंबाया गावनि जे बुंनांगौखौ। दा आङो बुंहरबाय। दा डिस्ट्रिक्ट कमिटिनि गसाइगाव डिस्ट्रिक्ट बिथांमोनहा सोमखोर बसुमतारी ना राजिब बिसोर सानैया मिडियानि गेजेरजों फोसावदेरनो बाले बिथांखौ जोंनि दोलोनि मानसि नङा होननाया बे नंखाय। बिथांनि मावनायखौ जोंनि मेगनाव नुगासिनो दङ। बिथाङा बेसेबां समाजखौ जौगाहोनायाव बेसेबां हेफाजाब होदों। दा जोंनि गामि लेभेलावबो जों नुदों बिथांखौ मावनाय। नाथाय बिथांमोननि बे बुंनाया दोलोनि मानसि नङा होननाया बे गोरोन्थि जाबाय। आं बिथांमोनखौ रिकुवेस्ट खालामो जे जेन' बेखौ बिसोरो रिप्लाइ होफिननांगौ नैबे मिडियानि गेजेरजों आं बेखौनो खावलायहरनाय थाबाय।